थास' बिबार जालायनोसै खालायनि दसे नै नोंथांमोननो आं देखायलांसै थास' बिबारखौ आं माबायदि बेबायदि दिनै जालायनोसै थास' बिबार। Hi, please like, subscribe in my channel. Onani subscribe kalam. JP Garcia. Hi. Hi.
JP Karsia. Please like, share, and subscribe. Sudah. Tahu ni kai, tahu kai ni kasi ngerti, tu kai di sini. Mak kar lah tu lah sih tu. Rusuh akhirnya iya ini. Rusuh akhirnya iya. Nah, aku nak kai nanti tadi. Hello, please like, share, and subscribe my channel. Namo. Kami cara ini. Kita mau nasi apa? Kisah bitu dan lagi ya. Nah, bitu dan lagi demi. Bitu saya nak lain nah. Hah? Sana bagus.
Ủa xí đẹp, xí đẹp. Please like, share, and subscribe my channel. Hello, how are you, my dear friends? JP Carifa, hi, and Frexgum INGUT, hello. Please like, share, and subscribe. 다소 비가 가가시네 안 따이. 어디로네? 뭐 이거 뭐 많이 들어줘 있을래? 마. 뭐가 나길래? 이거 해. Xa
सोंबाय थांदो नायाबाथाय गुड मर्निं sir. Ini siêu số này đi mượn đi cái cao mình thắng cao thì lại cái này là gãy luôn đã gemen kita ngumpat sih hah cool.
Tao này thứ này, hôm nào sẽ gần thế này. Ừ. Cô sắp xong ra đi. Đấy không xuống. Thằng nếu nó sản xuất phun mặt vậy nè. Ý mày cái này cũng xong, mày cái cũng được. Bà là cái gì là khâu xương hồn nhỉ? Thôi đi dịp quân đi. Với burin với cái chuyện vậy, mà lại muốn tôi ra bên này, điều nó mới dần ra ada bằng cái gì vậy. Bay bán chỉ là cái gì? Sao mà cái này xịa? Cái gì rồi đấy? Không một cái. À. Ơi đúng rồi. Ai yếu ra nó. Sao nó mà lấy? Thế hàng chơi. Hàng này. À. Sao đúng không? Đúng rồi, đặt lên cái này này. Nó sao nào? Ừ. Đây, tôi không đây. Đây. Sao đâu? Cái gì nào? Không có dòng cuốn ra đâu. Cái ta đi muốn ta đi cả bớt là ra. Không rồi. Cả bớt ta đi cả bớt là. Takal na siya din na nunia nuo za sin taman ka sido. Gedang za zubai na sirke. Sano labi. Galeng ora. Kau bu jano yo janai ma khaya. Kham za pile jano. Dini ne kham za kan sara ang nanda so. Ano bile gina rais lari keluar ba. Anu karo tu kan aku. Ini mai ke bapak ini ada di dalam. Esok kan karo tu masa tu sih. Ini sebelah ini sebelah. Kita kalau Cái खाथिफोर ने खजाया आं गोजान थांला थुलाफोरसो बायो आरो थांखाया फैसाल' जायोना बिदियाव आरो फ्रि रखम जायो आंखौ बांसिन फ्रिखौ बांसिन जायोलाय दाना आंखौ बारा लेंखाया लकेलनाबो ओइ फ्रियावसो थाङो होननानै Ini hor tahan dong yo, rest ya. Tapi lu sekarang nani, rotasian. dia garo, tu ikut sebentar tu, buku dah baku betul nak ngerang, kita sih lagi. Kau nak mana dah nak usung kado ni,
माथो नोंसा माइ गायनो सानो आंथ' अखायानो गैयालै आं गायनाय जागोन जा गेरेन्टि गैया नामा माने बे गायजेला अरायबो सरकारिजों मोनबाखि बेखौनो थांदो गायदोंनो सोर गावबाबो गावनि भाइगो लेंगानि आरो खोथाखौल'सो जादों खोथियाखौबो इसाखौ लायबारा रायज्लायगोन दायो आं गायाबारा लायगोन होननानै दा बेंगानो खोथा लानानै दोनगोन रुबिया खावसे लायनो दोननानै आरो खोथिया बाराना सोरखौ आनाव रायज्लायनानै मोजां नांगोन नोंलाय खै बिगा गायनो हागौ होननानै मोजां खोथाखानांगौ खोमा खाथियाव होमबानिया गनायो दे गाय होनगोन आरो गेजेरनि गैया बेयाव लांदो खोथियाखौ बिगासेनि दा बिगाया खम जाबायना दा बुंनांगौ ओमफ्राय दा इयावनो हराव फैयाना बिगार माइ थोगाब्लासो फोखादो ओरैनो बिदि नांगौ बिगासे फैसा फैगोन आरो बिगासेखौनो फैसा हारसिं लांदोना बिगासे दुनिया जाना सोलायलायनाय रखम जाखादों बेयाव गायनाय बिनिया बे जोंहाखौ बेयाव गायनाय ओरैनो लाबोनानै जादों आग्लाय थागौमोन आरो आग्लाय थागोन आरो लानानै एबारसो खोथियासो होयोना एबार माबा फानलायनोसै गावसानि गायनो लांखांनानैबो फाननानै आरो गायनो लांनायाबो आग्लायबावलायसैमोन हिसाबैबा आग्लायनांगौ आरो गावनो माइ फोनायाव माबाना होनाय जाखायो माइ फोनायाव लांनानै
गावसानि दसे थायो मुनि जाबो गावसानि दसे थायो Ano po? Ah. Hah? Nunggu dong. Iya ngomong ke? Oh, dah sih udah. Kenapa? Oh, Oh, hangsnya dah som dulu, dah terus kenapa nih? Siapa nih? Prancis lengan kau seni hangsnya rata ya, hangsnya dah tuh beda guys, itu saran demani. Wah, kamu Hangsnya rata nah, malah yang aku semua bang seni beda hangsnya nggak sih na? Jangan beda sih nggak ya? Hangsnya kal dap nama nih, jika kesem gini cara. Oh, iya. Amun tapi kayak gitu. Mani nih dah. Kamu dong mak. Woi, di kamu ya, saya liang mau bisa kena. Di. Mas berapa banyak na? Sentuh deh, sentuh sentuh keling nanya apa? Oh, anda ID hendak bayar nada, mesti bayar. Sentuh nali budi nana. Oh, anda sentuh cerai kan sana deh. Oh. Ibu sing oto nan mana? Kau mata ini salah nani baik pun pelan pelan. Ang ada baru soko tambahan time ini ya, cuma tahu terus. Terus tanah tang orang ngomong, sampai cuma bisa sih. Ngomong kamu jangan nang les apa kan? Ang berdiri dah sedugian dari ini kayak, dugian sih ini kayak. Roi kontrak yang ngomong kamu saya kan. Oh. Nah. Oh deh.
오늘 다 들어간대. 그래서 소리 감자는 필요해. 사진 동안 사진 필요해. lari gasta bush break le mình sẽ là lên làm thứ con gì đấy đi cái nào đấy Harga wala. Tunggu dar makan tak. Apa tu? Ini payah ni semua. Ada di sini ada apa? Di sini tak ada.
Wow. Degree pun ada, kalau minit kan. Degree pun ada, dia pun ada. Mana itu?
मा खालामदों लोगोफोरनो ओरैनो बारैनो मा खालामदों लोगोफोरनो तामाने आबौनि बिनानाव गोजानासो गाय जेनेबा बै गथ'खौ गावनि बिनानाव गोजानासो बेनो जायो सिगां मोनाखै होनबा सिगां मोनाखै दा आनैया गारिनो हरबाय फिसा फिसाखौ बिबो फिसौला फिसौलानिया गोजानाखौनो होयोना गोजानाखौ खोनाया आरिजों खारदों सावनो सावनो गोजानाया न'खौ सावो खारदों आरिजों खारदों जोगोना आरिजों खारदों ना खारदों आं बोरायखौलाय बोरै मिथिगोन आरिजों खारदोंबा जेबो जेबो माबा गैयाबा सिगाङो आबैया बेदा आबै बेदा आबैया सिगाङो जोंबो ज'न' जायाव खारोब्ला जों मिथिगोन थास'नि आथाया मा होनदों ओइ साख्रि सिखाव लानानै बिगौ जानो आबै बिदाखौ साख्रि सिखाव आरि आबै माखासे बिदाबारि गासै जानो आबै साख्रि सिखावनि बिगौ जानो आबै बिदाबारि माखासे दंबो बिखानो जोंनि सुख'ना दोनबाय जे जेब्ला दोनबाय बे माइ सुख'ना दोनबाय जोंनि जायाबो बियो आं जायो लाखियाबा मोना बियो बे थास' सुदोंमोन ना थास' सुदोंमोन आरो मा होनदों थास'या सानैनि माबा फुनाया होनदों रसा नांबाय माबालै मोजां जादों हासिगोन आरो गोबाव Này mà tao tao bảo đang nó man phải ra đây
Balu itu tadi gile. Balu itu pop. Kata segeran saya paham nggak lagi. Tahu pun apa? Geran saya gisya betul mana betul. Aku kapsa pun kita akan kai kan ini kata kenapa? Lelah jadi kapsa kan. Apa ya? Kapsa pun jadi kita. Kapsa kan bukan itu semua kan. Ah, thama kata tu saya thama sudah. Kalau betul betul ni. Ini semua yang kita nak. Kasu apa boleh kan? Kasu bentar jadi. Ada apa dia? Itu ni tu berapa? Terus saja dalam bangla satu ni. Kan sebenarnya kan sebenarnya kan bukan betul kan ya. Mantap dah ni. Ini bukan tegak buang itu sebenarnya. Di mana dia fakar fakar pada dia. Dari sini fakar dulu. Không còn cái phần này.
जाबाय मा जाबाय हा न'आव फैबाय खोनायाखै न'आव फैबाय न'आव थांनि र' आंजोंसो थानो हागोन एखौनोथ' आं न'आव थांनि र' दे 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 दानथ' दे अ अ गैयालै जोंनिया गैयानो नंगौ माबायदि लांदो हा माबायदि खोनायाखै माबायदि लांदो माबायदि लांदो माने बिसोरो लांनायखौथ' मिथिला जिखिजाया जोंना जेदि नालाय कागजआ जेदिना इयालागै फैदो जाहैबाय फैबाय नामा गैया जोंनिया हावलिनिया गैया ए ओरैहायनिया बेलेगनिया दं होनदो ओरै सिलिगुरि कलकाता चेन्नाइ दिल्ली इसोरनिया नाम लानो लुबैयोना क्रेडिट गोजाननिखौ क्रेडिट लानो लुबैबाय जों ओमफ्राय दा दिल्लीयाव बायदि थानायफोरखौ जों साख्रि होनो हादों रंजायसो दा सावरायफिननांगोन होनदोनो होननाया अफिसारफोरा मिथिया दा मा जायो मिथिया दा जोंनियासो मा जायो नोंसोरनिथ' दा इसोरनाव फैनाय नङानो जिखिजाया जेदिनिया फैयो जाहैबाय इसोरनाव जेदि डिपार्टमेन्टनि खिनिया जोंनिया आलादा बस्था दा रायज्लायबावबासो मा जागोन मिथिया देनायसं रायज्लायनो नाजासं गावसोरनो रायज्लायखानो नाङामोननो आरो जानाय नंला खोमालै एस मिटिंआवनो माबा खालायखाबायबा बबाव माबाबावनो बिसोरो एसे माबा जासिगोन पेन्डिं जासिगोन खामानि थालायसिगोन नेलायनांसिगोन आंबो बारा गेरेन्टि मोनाखैलै आंनिखौबो मा जायो रायज्लायबावनो होनदोंनो गावसोर दाथ' जोंनिया गैया होनना मिथिखाबायानो दिपकना दं नामा दिपकनिया गैया हावलिनि माबा फैनानै जायो क'क्राझार हावलि ओरै गुवाहाटि सोर गैया बबेबा दंमोन ना बेखौ माखा गैया दिनै गेस्ट हाउसनि खिनिया बाखिखौ मिथिया सोरगावनियाबो गैया जागोन बायदि मोनदां बिदिबा आरो फिसा फिसा माबानिफोराथ' नामानो गैथ'आनो बे गेस्ट हाउस दंना सालबारि मुसलपुर तामुलपुरफोरनिया बिदिथ' आरो बहा थाबावनो न'आव दं न'आव दं है माबा खाना जानो लिंहरदोंलै सोर पिकेनि फिसाला दे दे रायज्लायबाव होनबालाय एसे